नै माथो उला आदामोनालाय बहा थांब्रा बाजैमोनखौ लानानैलाय? हाब मोला भाइ, नोंलाय बहा थांनो हारसिंलाय? माबालै बिहावसोनाव थांनो नागिरदों। दाख्लै बैसागोआवबो थांनाय जायासै नालाय, बेखायनो बैसागो बायनानै एसे बेरायस्रांना फैनोसै होननानै थांना फैनो नागिरदों मोला भाइ। न'आवबो मानसिबो गैया नालाय, आरो बिहावसोआबो हारसिं मानसिबो गैयैजों माजों बोरै जाना दं मा दङ बेखौनो एसे खबर लाना फैनो सानदों। दाख्लै बैसागुआवबो मान हैनाय जायासै, एसे मान लानानै फैनि। हाब उला आदा, बैसागो जोबनानैलाय मा मान लाहैबावनो ब्रा? बैसागुआवसो मान लानांगौ। बैसागोनि 1 थारिख मोसौ थुखैखालिनो लानांगौ। आरो नोंना बैसागो जोबस्रिनासो, मोसानाय रंजानाय जोबस्रिनासो, दालाय मा जाहैबावनांगौ? जौबो जोब्बाय दाथ', आरो माइब्रा बिदैफ्राबो गैला, गोसायबो मोनला। साननैसो सिगाङावबा गोसाय गोला थायोमोन, दाथ' आरो नै हप्तासे जालायबावो। हा मा मोनबावनो नोंलाय? फाग्ला फाग्लासो नोंबो उला आदानिया। नों बुजियालै मोला भाइ, बैसागुआ जोबाखैना। बैसाग मास मोनसे जोबागौ मानि बे बैसागुआ जोबा। बैसाग मासालाय मानोथो फैदों? बैसाग मासखायनोथ' बैसागो जादों। बे बैसाग मास मोनसे सोलिबाय थागोन। बे एसे एनै बायनानै लोंनायबाबो बे बैसागुआनो, सोरबा बैसागु बायनानै मान हैनायबाबो बे बैसागुआनो, आरो बहाबा दखानफ्राव बायनानै लोंदोंबाबो बे बैसाग मासाव बायना लोंनाया बे बैसागुआनो। बेखौलाय मा मिथिगौ नोंलाय? बैसागु रंजानाय समावल' मान हैबा बैसागु जायो नामा? फाग्ला फाग्ला, नों बुजिया माथो मानसिया। बर' हारिनि कालसारनि माबाफोरखौ, जाथिनि माबाफोरखौ एसे हमनो हानांगौ मानसिया। बबे समाव मा समाव मासिम मानियो, बबेसिम फालिनांगौ बेखौ मिथिनांगौ, मिथिबाय मोला भाइ? नंगौ नामा उला आदा? आं बाराफोरखौ मिथिलाय लाङालै। बबे समाव मा मानिनांगौ, मासिम मा फालिनांगौ, बेफोरनि सोमोन्दै बारा मिथिलाय लाङा, बुजिलाय लाङा आं। बेखायनो बुंफ्लांलायलांबाय आंबो मिथिया हसियानो। दे जेबो नंला। माथो बाजै, मा माथो लादों न'आवलाय? लायाखैहाय उला आगै, मा लानांगौखाय जेबो गैया। बैसागुआव थांनो मोनासै, बेखायनो बैसागु जोबस्रांनानैबाबो एसे नायस्रांना फैनोसै होननासो थांनो ओंखारबोदों। ओरैनो गोजाबाबो माथो खालामनोहाय? हजोंबो मानसि गैया नालाय, माबोरै दङ न'खरफ्राबो, माबोरै मा जानानै दङ, बेखौ एसे नायस्रांना फैनो होननानै थांनो नागिरदों। नोंलाय बहाथो थांनो नागिरदों? ए नंगौ नामा बाजै? दे दे दे, थांना फै। आरो थाङाबालाय, गावनि बिफानि न'आव थाङाबालाय आरो सोरनावथो थांनांगौलै? दे थांना फै। आं हनैलै गान गुफायनाव एसे थांना फैनो नागिरदों। बैसागुआबो जोबस्रांबाय, मा मावगोन मा थागोन मा खालामगोन, बेखायनो हाजिरा हुजिराफोरखौनो नागिरनांसिगोन साननानै गान गुफायखौ एसे लोगो लाहैनो नागिरदों। दे होमबालाय नोंसोर थांबाय थादो, गोबाव जागोन आरो। दे होमबाब्ला आदा थांबाय थादो, मालाबाफोर लोगो हमलायनोसै ने, बैसाग मासाबो जोबखायाखै। जागोनलै मोला भाइ, दे थांदो, जोंहाबो थांसै। लामायाबो गोजान, थाबायनानै थांनाय, गारि घराबो गैजाया नालाय ब्रा। थाबायनानै थांनाय माबा गोदोनि जुगनि बादिसो मोनलायलांबायलां। गारिबो बायनो हायिजों माबो बायनो हायिजों गोदोनि दिनावसो थाबाय थाबाय आलासि जानांगौमोन ब्रा। जोंनि दिनावबो माथो नै जालायलांबायसो, मा खालामगोनलै? थैद, दे थांबाय थादोलै। लानायनि बेबस्था खालामदोब्रा उला आदा। बेफोरबायदि एफा खस्थ'लाय थाबाय थाबाय बेसेबांथो मा खालामबावनो? गोदोनि बायदिलाय, गोजाम मुगानि बायदिलाय, अन्थाइ मुगाफोरनियासो बेफोरबायदि थाबाय थाबाय बिहाव बिखुनजोनाव आलासि जाहैयोमोन। दानि समावबो बेफोरबायदिबालाय बोरै जानांगौ? बेखायनो गारि गुरा लानायनि सेस्था खालामनांगौ। लादो, आंबो लासै लासै नाजागासिनोसो, हाग'वाखै। ए साननैसोबा लानोसै आंबो लानायालाय, एसे नांबावगौ र', जगार खालामगासिनो आं। लानोथ' सानदोंमोनलै मोला भाइ, जाग'थाराखै माथो। र' साननैसो उनाव गोदान दांनानै लाबोनां। माथो खस्थ' थाबायबाय थादोंब्रा दिनै गाबोननि मुगायावलाय। माबा मोनसे खालामाबाबो लाबोथारगोनब्रा आं, बाइकखौ गारथारा। साननैसो उनाव नायलाय नोङो, गोदान नुगोन आंनावबो। नै नों उला खामसाव, नोंनि गारियाव गाखो आङो, लाबोगोन नों माजोंबा गारि। न'आव खिया जानोनो फैसा गैया, हिनजावनो दख'ना गांसेखौनो बायना होनो हाया नोङो, आरो गारि लानो गाखो आं नोंनि गारियाव। साबा दाङा नोंनि गारि लानाया, लाबोगोन नों माजोंबा दंसोगारोदि थाखा फैसा मेरलानो। खामानि गैयै उला खामसाव। एते बिमा, नों मा बायदिब्रा मानसिया? बे लोगोफोरनि सिङाव बेफोरबायदि हाया होननानै बुंना होयो नामाब्रा? मा हायाबोलाय? हागोन होनना बुंनांगौ, गाबोन समफोरनो लायथोंसै होननानै बुंना होनांगौ। नोंनियालाय मा उल्था फाल्था जावना होबाय थानायब्रा? हैद, नायलाय नोङो आंखौ माजों लायो माजों लाया, मा खालामना लाबोयो मा खालामना लाबोआ नुगोन दा। नों खिथुआव थाफानानै हाथायाव थांफानो मोनबाथ' जाबाय दा हो। हायोलै बाजै, उला आदाया बेना बिराद बुद्धि दङथ'। माजों मा खालामनानै माबोरै लाबोब्रबगोन नों पात्ताखौनो मोननाय नङा बाजै, मिथिगौ? नों जिखुनु खिथुआव गाखोफानानै टाउनाव थांलाय बाजाराव थांलाय थांफाबाय थाबानो जाबाय, जेबो सिन्था खालामनाङा नों बाजै। आगै, खामानि गैया नोंदाया, ओरैनो डाइलगल'सो। बिनि सावला बावला डाइलग होनायखौ नों फोथायबाय। माजों मा खालामना लाबोनोसै बेलाय? फोथायथारा आं बेनि गारि लाबोनायखौ। लाबोलाय गाव गावनो मोजां जायो आरो लाबोलाय सुबिदा जायो। नै दा सुबिदा मोजां जासिगौमोन। दा थांब्रबनानै फैब्रबनाय, थाबायबाय थानो खस्थ'नो। गावहासो मा सानदों, हायो ना हाया गावसो दंसै। आं मिथियाहाय बेखौ, खामानि गैयै मानसिखौ। जागोनब्रा बिमा, नों सिन्था खालामनाङा, आं दङना। नायबायल' था नोङो। जिखुनु नों आंनि खिथुआवल' गाखोफानानै हाथायाव थाङो ना टाउनाव थाङो, ओंखारफाबाय थाबानो जाबाय। जेरावबो लांफागोन आं नोंखौ, मिथिबाय? नों जेबो सिन्था खालामनाङा। आदसा मोला भाइ, गोबाव जाबायलै, थांदो। जोंबो थांसै। नोंहाबो गोबाव जाबाय, जोंहाबो गोबाव जाबाय। दे, मालाबा लोगो मोनलायनोसै, नङाबा गाबोनफोर लोगो मोनलायनोसै। दे, जासिगोन दा। दे दे, बारा सिन्था खालामनाङालै बाजै, लाबोखागोन बियो लादाया माबा मोनसे खालामनानैबाबो। दे थांलायदो, गोबाव जाबाय नोंस्राबो, आंहाबो गोबाव जाबाय। एसे गांगु भाइनाव थांनानै फैनोसै आं, नोंस्राबो थांना फैदो। दे थां दे रानि, दे मोजाङै थांना फै, आबौखौ मोजाङै खुलुमना फै दे। मोला दादि, आं ना थांनाय लोगो लोगो आबौखौ खुलुमगोन। दे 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 नानि दे, जोबोद मोजांथारलै नोंनि साननाया नानि। एफा उन्दैनिफ्रायनो एफा मोजां साननो रोङो, आरो गेदेरबाथ' आरो मा जाबावगोन? उरला आदा मोजांखौनो फोरोंनो रोंदोंलै नोङो, गियानखौ मोजांखौनो होनो रोंदों गथ'खौ। दे दे दे, बोर सारस्रिनाय थाबायलै आंनिफ्रायबो, इयुनाव मोजां मानसि जाहैथारथोंसै। दे थांदो। माथो नोंदों मोला भाइ, बिफाखौ साननानै फिसाजोखौ बेफोरबायदि जागोन सानदोंमोन नामा नोङो? बेबायदि नङा, बिफाया मोला मोथाबा फिसाजोआ मोला मोथा जायाना हो। आंसो नोंनियाव गथ'खौ माबायदि खालामहोनांगौ। दे थांदो। बोरै बोरैथो थांखो जावैसो बैसागुफ्रालाय, रंजानाय बाजानायफ्रा गामिफ्राव? बैसागोनि रंजानाय बाजानाया बेयावसो। देग्लाय बोसोराव जेबायदि इन्टारेस्ट जादों, बाब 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 बाब, दा बुंसै आरो। ओरैबायदि बेलेग दिनाव बेबायदि इन्टारेस्ट नुवाखैमोन आं। देग्लाय ओरैबायदि गाजा गोमजा मोसाबायलै, आथिं आदै गिला गहां गहां मोनलायनाय मोसाबाय आं देग्लायबा हले। ओरैबायदि इन्टारेस्ट जाखादोंमोन। नोंहासो बेयावसो हारसिं जेब्लाजों इन्टारेस्टआ जादोंना जायासै, नोंहासो माबायदि जाखो? जाबाय बिदिनो जाब जुब थांबाय आरो माथो खालामनो, रावबो गैयिजोंलाय आरो बिदिनो जासिगोन। मोजांबाबो गाज्रिबाबो, इन्टारेस्ट दंबाबो गैयाबाबो हारसिङानो बिदिनोसै आरो बोरैथो थांबावनो, जाबाय बिदिनो जाब जुब। बेनोथ'लै बेयावसो, हारसिंबाथाय जारला, मोसानायावबो जाया, बेरायनायावबो जाया, रायज्लायनोबो जाया, मानोबो जाया, बिथिंबो जाया हुथिंबो जाया। बेखायनो सासे गोमादोंबा सासे गोदान लानायनि बेब'स्था खालामनांगौ। गदाय लानायनि बेब'स्था खालामलाय। माथो साइसफ्रालाय दाबो एसे दंबावो नोंनालाय, बोरायबाबो लावगागा गुफुर सेहेरा बाथिफ्रालाय दाबो एसे दं माथो, थिगानो दं दाबो। बोरैबा जाबा एसे गोरलैदब, माबा गोरलै साइसखौनो मोननोसो हाबावो नोङो। एसे पाथायनायनि माबा खालामलाय, आरो पाथायनायाव जायाबा एसे दालानिफोर हमलाबायना गदाय लानायनि बेब'स्था खालामलाय। माथो हारसिं हारसिं थाबाय थानो ब्रा, खस्थ'लाय। दे आंबो सापर्ट दं दा, मा सिन्था खालामदों नोंलाय? जालायबायलै जावैनाबो, मा माखौ रायखांबाय थायो दा बायदियावलाय? सोर फैनांगौब्रा आंजोंलाय? बे बोराय मानसिखौ नुनानैलाय सोर फैनांगौ? जाद जादसो रोंगौलै नोंबो बुंनो। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंब्रा, बेयावसो लानांगौसो। लानायालाय मा बादा आरो मा फैयालै, मा फैया? नों सेस्था खालामलाय, पटायलाबायना माथोलै नों। आरो बारा लोङाबो जायाबो मानसिना, बेखायनो बारा आइडिया गैया नोंनियाव। लोंनाय जानाय खालामलाय नोङो, दानो बबेनिफ्राय बबेनिफ्राय मा मा ओंखारगोन, सोरखौ बोरै मा लाब्रबलाबायगोन नों जेबो मिथिनाय नङा। बेखायनो लोंनाय जानायफोरखौबो खमायनाङा, गारनाङालै बेयावसो, मिथिबाय? लोंनाय जानायजोंबो माबा मोनसे जालाङो। जागोन बेखौ उनाव माबासिगोन, दे बाद होथ'दो। रावबो गैयि न'खर नालाय, मालफ्रानो लांख्रां फांख्रां, जेबो बुस्थुआनो गैया। मा खालामगोन मा थागोन, रावबो मानसि गैयाबाथाय बिदिनो जायो, नायग्रा मानसि गैयाबाथाय बिदिनो जायो न'खरफ्रा गोदाव सोरावनो। मा खालामबाय थाखोब्रा बिमा ओंखाम संग्रायावलाय? जेबो जगार खालामाखै नामा दाबो? मा खालामनांगौखाय, जेबो बुस्थुआनो गैया हनै, रावबो गैयि न'खरफ्रावलाय आरो माथो थानो, माथो खालामनांगौखाय। ए बेयावसोनाव आलासि जानो फैलायनाया बिदि जानोसै, जेबो बुस्थु गैयाबा? होद, बिदि गोजा गोजालाय बोरै थांब्रा? लायनो हो दखानफ्राव, बहाबा लायनो हो, माबा माबि नागिरहैथां। गोदाव सोराव बेफोरबायदि हुदा हुदाजों थाङा माथोलै। एफा गोबाव बिहावनि न'आव फैनानै आरो बिदि खुगा गोजा थांफिननांगौआ बोरै जानांगौ? माबा लायनो थां, आं मानियालै बेफोरबायदिखौ। नोंलाय बहा मानिनो उसुरालाय, जेराव थाङो खालि गावनिखौल' नागिरो, गावनि नङाबानो जेबो जाया, गाव जेखौ लुबैयो बेखौनो नांगौ। बे न'खराव मानसि गैयि न'खरावलाय माथो मोननांगौखाय? र' लायनो होनां। बहा हानो नोंजोंलाय जेराव थाङा लोंनाय जानायखौनो सिगां। ए बिहावसोनाव खनसे आलासि जानो फैनाया माबा उसुर थुसुर बुंजालायनाय बोरैबा गारनानै ब्लद थांगारगोन दालाय आंना जाया लोङा गारानो हा मिथिखा आंखौ बारा आलासि जानो फैनायाव बेफोरबायदि एखायनो लानाङासो हो मोजांबासो मोजां मोजां नङाबाथाय गाज्रिसो आंजों मिथिगौ। दे माथो जाखो लायनो होगोन होनदों दा आरो माखौथो एफा दावराव जाखो नोंहालाय? हा दावराव जानो नोंसो साला रागा फोजोंदों लायनोबा लायनो बेफोरबायदि उसुर थुसुर होनलायनांगौ नामा मानसिखौ हा आला दे माबा थाब खालाम। आदसा होमबा बेयावसो जों थांबाय थानोसै ना थाथ'दो आरो आं बुंनाया एसे गोसो हो। थाथ'दो होमबालाय आफाया जों थांबाय थानोसै। माथो बुंनाय नोंलाय उला खामसावलाय? बेफोरखौ नों जेबो बुजिया बेफोरखौ नों जेबो मिथिया बेफोर बाथ्राखौ सोंनाङा नों मा मिथिगौब्रा बेयावजों आंजों मा रायलायदों मा रायलायाखै नों जेबो मिथिया। माथो बुंनायमोन नोंजामादैयालाय आफा? ए आइ जेबो नङा बे हारसिं थाबाय थानायखाय बोरैथो हारसिं थाबाय थानो होनना बुंनायानोलाय बेखौनो जेबो नङा आइ बेखौ जेबो साननाङा। हारसिं मानसिया हारसिं थायाबालाय आरो सोरजों थाफानांगौ माथो खालामनांगौ हारसिं मानसिया हारसिं सोलिनांगोन दा आरो बेखौलाय माथो बुंनांगौखाय। नङालै बोरमा आं बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै बेहावसोआ दायो हारसिं खस्थ' जाथारदों सोलिबाय थानो बेखायनो लोगो नागिरनानै लादो होननासो बुंदां हायोबा सासे बिखुनसो गरायफोरखौनो नागिरलाना लानोसो थिनदोंमोन आं बिहावसोखौ बेबायदिसो बुंदां। आयु लासिंसिं बासिंसिं बिजामादै मोनलायनाय फिसौ मोनलायनाय बेफोरबायदि समावखि गदाय लालायनायनि बाथ्रा खोथा रायलायबावजायो लासिंसिं उला खामसावनाबो हामगौ मानसिफ्रा मा बुंगोन बिदिबालाय बे बोराय बैसोआव बिजामादै मोनलायनाय फिसौ मोनलायनाय बेफोरबायदि समाव गदाय हिनजाव गदाय लानो बिखुनजो गदाय लानो समायबावो जावलिया बावलियानो। मा समायनाय समायनोब्रा बिमा मा बुंनो मानसिफ्रालाय दिनै गाबोन बुंलाय मा बुंनो गासैबो एखे जाजोब्बाय मानसिफोरनि खोथाजों सोलिबाय थाबा बोरै जानोलै मानसिया माबायदि खस्थ' मोनदों बेफोरखौ साननो रोङाखै नामा बादो बेयावसो बेसोरनि खोथाखौ नों लानानै फै मानसिफ्रालाय मा बुङो मा बुङा खोमासो नाङा फारसेथिंसो आरो फारसेथिं हगारहर आंजोंबाथाय बारा खाथि बाथि गैयालै मानसिफोरनि नेमफोरखौ बारा फालिबाय थाबा जायालै बारा सैथोआव थाबाय थाबा जाया गुन्दै गैया बेयावसो बारा सैथोजों सोलिनानै। जाबायलै जाबायसो बेफोरबायदि खोथाखौ आरो रायलायबाय थाबावनानै दे थायाबालाय आरो थांदो जानाय लोंनायफ्राबो मोजां जायासै रावबो गैयिजों लाबजों दे मालाबा मोजां फैनानै जाफैफिनबावदो मोजां मावना दोनसै आं मालाबा हांसोफोरखौनो दाउलाफोरखौनो बायना दोनगोन आं मालाबा दे थांदो थांदे आबै सना दे। थांसै आबौ दे मालाबा जाहानावबो थां दे आबौ दे। दे आबै थांगोन दे थांदो दे लामायाबो गोजान दा थाबाय थाबायनो मोनाहैलायगोन दे थांदो। दे होमबा बेयावसो थाथ' गोसो हो बेखौ बावगारनाङा हो बारा बेफोरबायदि जाब जुब सोलिबाय थानाङा दानि मुगायाव एफा खस्थ'नो दे थादो। दे थाथों होनबालाय।